मोजांसो मोनो आं नै नि ड्रेस होनबा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय मैयायो आङो कमेन्ट लिरबाय थादोंमोन आरो ओमफ्राय कमेन्ट लिरबाबो जायाखैमोन मबाइला एसे बोरायबाय नालाय हेंग जाबाय लोगोफोर ओमफ्राय बोराया होनदों 1K साबस्क्राइबार जाबा होगोननो आंनो एसे दामनि 30,000 40,000नि ओमफ्राय प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आंनो 1K जाहोथारदो आं बोरायनिफ्राय गोदान मबाइल मोननायनि नोंथांमोना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो मानोबा खालाम आंनो मबाइल गोदान नांसिगौ थ' बोराया बिदि होनबाय नालाय ओमफ्राय आङो लुबैबाय आरो लोगोफोर बोराया होयोना थगायो आंखौ थ' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंनि रायलायनायाव बुंनायाव माबाफोर गाज्रि मोनदोंबा प्लिज अननानै निमाहा होबानो जाबाय आं बिदिनो रायलायो थ' आंनि बिदि रायलायनायखौ मोजां मोनोबा थ'दो भिडिअखौ नायलांनोसै थ' मा खालामो आङो जाफ्लांबा हठातके जायो ओमफ्राय जायाबाथ' बिदिनो ओंखाम ओंख्रि संनाय बैफोर दुस्थ'फोरजों गेलेनायानो ओमफ्राय दायो नायलांदो दाख्लै लाबोनाय बर्थना बेखौ माने मा खालामो नायबानो जाबाय नोंथांमोनाबो खालाम बासन बर्थनखौथ' बयबो गोदान बायो ओमफ्राय माने आंबो मेदाम नङा जे हारसिंनो माबा माबि रोङो माने एखेबारे ब्रेन्डनि बुस्थुआथ' जाय कम्पानिनि बुस्थु बेफोरथ' गानो नागिरा माने कुकारानो फुराना जालायगोन बा मायाबानो फुराना जालायगोन बेफोरबायदिनि आथाया खारनो नागिरा आरो गरमथार ओंखाम संग्रायाव ओमफ्राय दा बेखौ मा खालामगोन स्टिलनि प्लेट बायो थोरसि बायो गिलास बायो नोंथांमोना माबोरै खालामो माने खारनो नागिरानो ओमफ्रायथ' नायलांबानो जाबाय बेखौ बोरै बोखागोन आङो मोनखांबाय दिनै मानो होनबा आं न'नि मानसिजों रायलायदोंमोन नालाय केरेला आलु भाजा ओमफ्राय थाव बुरजा होयो नालाय आं बिदि बोखांनानै दोनो गेजेराव लांदां खालामनानै नोंथांमोनाबो खालामखायो मिथिखागौ बयबो खालामखायो ओमफ्राय दालि ओंख्रि नै ओमफ्राय मा होनो न'नि मानसिजों रायलाय आङो ओंखाम ओंख्रिया थाब मोनबाय आरो आंना माबाखौ गुदुं खालामनोसै लोगोफोर आंबो इउटुबाव नायनानैसो रोंनाय बिदि मेदाम नङा आंबो नुदों लोगोफोर नुदों नै ओमफ्राय गोजौनिखौबो बोखानोसै माने आं जायखौ मावबाय थायो जायखौ प्रुफ मोननाय बेखौसो खोन्थायो लोगोफोर नै आइदि गुदुं नालाय इलाय गाबाय लोगोफोर नुदों नै जाबाय आरो बियो ओमफ्राय दा बेखौ जिस्रिफोरजों हमनानै खांहाय आखाइफोरा एखेबारे गैला नै लोगोफोर अबाव सिनायदोंमोन अबाव दंमोन गैला आरो दंबावो र' थोरसि आखाइ दं ओमफ्राय नोंथाङा गिसि खालामनाङा एबा सुनाङा जेनेबा लाबोनानै हाथाइनिफ्राय लाबोनानै दै फोनाङा हलानो खालामनांगोन आरो दै फोनांबाथाय बे जानाय नङा दै नांनायनि सिगां ओमफ्राय मोनसे दंबावोना नै बे खारगोन ना खाराथाय एसे नायनोसै र' गेसआ अनानो आंनि गथ'फ्रा गाबला गाबलिहाय नै गुदुं खालामबाय ओमफ्राय बेखौ मावखांनानै आङो दुगैनोसै नुदों लोगोफोर नै ओरैनो गाखायो आं बिराद इन्टारेस्टसो मोजां मोनो आं मिथिगोना मोजांसो मोनो आं नै दुंबाय नालाय बिदिनो बोखा आं गिलासफोरनिखौबो बोखायो बिदिनो माने मा बायो आं बिदि बेखौनो खालामो नालाय आं नोंथांमोननोबो दा इउटुबाव भिडिअ बानायग्रा जाबाय नालाय थ' बिदिनो आङो देखायनो लुबैनानै देखायबाय आरो आं जेखौ मिथियो रोङो सोरबा साफा सानैया रोंगौ जानांगौ ना होमबा
रोंनायफ्राबो जेबो साननांला आरो ओमफ्राय सोरबा सोरबा मिथिया गुसु जाथोंसै दांनाङा दै बाबा नै गथ' गोनांहाय दांब्र' गिनांगौ ओमफ्राय दाख्लैयो नार्सारिबो दंमोन नालाय खाथियावनो ओमफ्राय नै गोबोरखि हासार होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय आं नंखाया नंगौ सानबाय ओमफ्राय 60 थाखा केजिनि लाबोबाय नै ओमफ्राय नै बेखौ पेकेटसे लाबोबाय बाबालै नै ओरैनो दं नालाय ओमफ्राय ओंखायनो लाबोबाय आङो अननानै अन्थाव बाथाव हासार गैयाबा माबोरैथो बारगोन बियो बारनो नागिरो ओमफ्राय आंनि गथ'आ खाबाय थायो नै बेफोरावनो एसे होनोसै आङो आखाइ दुगैखांबा माबा बामजानो लुबैयो बेखायनो बिब'नि आखायाव दरदब होबाय आं सासेया फुथुला बायदि समायदोंना आंनि बाबाखौ 100 रांनि गस्ला हिन्जाव बायदि नुदों आरो ने दे उथुन नै गथ'आ मोजां नुबायलै आराम खोथा फोरलायबाय दिनै बिमाया खाजोब होनदोंमोन नालाय ओरैनो एसे ओमफ्राय बेहाबो फोननो बिफाथारबाय आरो बोरायानो दाबो फैयासैलाय जोंहा नमस्ते होनलाय खुलुमबाय फरायफैबाय ओंखाम जानोसै मा मावलायखो नै हाखु दाखु ओंखाम जानानै बोरायनि ड्रेस होनबा हाखु दाखु माबा इन्टारभिउनो बिदिनो जायो ओमफ्राय आं हाबाय आरो बोराया दानो गानफैगोन आङो फ्रेस खालामनानै दोन होनबाय आरो माथोबाव ना होमबा बिदिनो खालामनांगौ नोंथांमोनहा सोरबाफोर साननो हागौ नै जोंना इदि आरो इएमइ आरो जोंना बोरायना इएमइआव आरो ओमफ्राय नै बिदियाव मालाय फौजि बिथांफोरा सिनायो अबाव थांखो अबाव फैखो बोराया खोन्थायो अबाव माबा माबि दं जाहैबाय आरो अबाव दानखांखो अबाव पस्टिं जाखांखो बियोनो थ' जों बोरै सिनायनो ओमफ्राय बोराया खोन्थायो ओमफ्राय आं है मानो नांगौ साननानै माबाया आरो थ' जाबाय लोगोफोर बेबो बिदिनो मा जायो बेखौ गाननानैनो ओंखाम मोनजायो ना होमबा माथोबाव जाबायलै गोसोम नालाय माबा फिसा सिथाबाय थायो उन्दुबाय नै बेबो बिदिनो खुग्लुबनानै उन्दुयो दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं